नै मै नायनोबा नायद' ज' खारदों फालो फालो आयु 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 बिल्डिंजों जाबजों जा समायखादों नायद' लोगोफोर मै देखायगोन आं नोंसिनो नायदे जों थाग्रा सिङाव मै दङ हाग्रानि मै बेखौ फिसिनाय नङा आरो नायदो दे नै मै नायनोबा नायद' ज' खारदों फालो फालो आयु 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 बिल्डिंजों जाबजों जा समायखादों नायद' नै बेबायदि गं गोलाव गोलावबो थायो मोनथिबाय बे बुन्दा हौवा आरो बेना बिराद दङ दस्रा जायगायावबो नाथाय नैबेहाय दा बेहाय मासेल' दंफायो बिसोरजों हाग्रानि मै नायहरगासिनो नुबायना नोंसोर मैखौ नै गांसो जाजोब मासे समायना नुथाय बे हाग्रायाव बाब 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 बेयावबो दं नै हाग्रायाव नायहरदों लोगोफोर नै नायद' खाथियाव एकदम खाथिथाराव बहाय थांजोबखो बोरो हाग्रायाव हाबहैजोबनो नागिरबाय दा नै जा मोजांसिन आरो नुखाबाय आं दिनै लाक्कि खाथियाव देखायथारनांगोन नोंसिनो Beda. आं नोंसोरनो देखायनो दे दा एकदम मै बुन्दा सेंग्राफोरखौ नायहरगासिनो दं आंखौ दा नायहरगासिनो दं बे गं गोलाव गोलाव जोबनाय दे बे सेंग्राफोर गोजा ग्रुप एकदम नाय बेसेबां मोजां आव नायहरनो बेफोरबायदि नुथायखौ नोंसोरो हाग्रायाव दंना जुनारसालियाव जुफ्राव बाहाय जों थानायाव बेबायदिनो दंजोबो ओरैनो जा समायना बिसिनि गंफोरा दा अखा हाबायना ओमफ्राय अखा हाखांनानै सान्दुं दुंनाय बोथोर अखा हानाय बोथोर जोबबाथाय बे गंखौ सिफायो बिसोर माननाय जायोना मायोथाय ओमफ्राय गंखौ सिफायलाबाय अबेबा मैफोर गिदिरा माबा रुटिफोर जालाबायनो थाङो फुवारफ्राव
जानोसो लुगैलाय लांबायलां